Hello my all dear friends, good morning, welcome to my YouTube channel Rupon Boro Village Vlog. Rupon Boro Village Vlog निफ्राय बयनिसिमबो गुरै खावलायनाय जासिहरग्रोबाय, लोगोसे दिनैनि बे गोदान भिडिअ'आव बयखौबो बरायनाय जासिहरग्रोबाय। जायफोरा आंनि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनो मोनसे लाइक आरो कमेन्ट खालामगोन होनना आं गोसो गोरबोनिफ्राय गुरै खावलायबाय। आरो जायफोरा चेनेलाव गोदानै फैदों बिथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लागोन होननानै गुरै खावलायनाय जासिहरग्रोबाय। बिदिब्ला भिडिअ'खौ नोंथांमोना नायलांदो। नै लोगोफोर हाथायाव थांदोंमोन आरोना, दिनै रबिबार नालाय जोंनि बागानपारायाव हाथाय जायो। रबिबारै गिदिर जायो आरो सप्तायाव साननै जायो। बुधबारै फिसा जायो, रबिबारै गिदिर जायो आरो दिनै मार मानसि हाथायाव। दुर्गा फुजायाबो मोनफैबाय नालाय, बेनिखायनो मानसिफोरा दिनै होंगो दोंगो जालायदों आरो दख'ना दखानानो जा सेन्देल दखानानो जा तामान मानसि आरो लोगोफोर। मानसिजों मानसि सौदावलायदों आरो बापरे तामान मानसि फुजा रखम। थांनाय समाव भिडिअ लानो बावगारदोंलै लोगोफोर, भिडिअ लानाय जादिया थांनाय समाव बावगारलांदों नालाय हाखु दाखुनो, उपाय गैया। थांनाय समाव भिडिअ लानायबालाय एसे मोजां जागौमोन आरोना लोगोफोर, नोंथांमोननो खोन्थिलांनो हादिया दै लोगोफोर, माब्लाबा खोन्थिसिगोन। माने दिनै हाखु दाखुदोनो बावगारलांदों आरोना लोगोफोर, डाइरेक्ट हाथायावसो भिडिअ खालामनाय रखम जाहैबाय आरो उपाय गैया, माथो खालामनो। नै जोंबो सेन्देल लादोंमोन, इयाव सेन्देल लाखांनानै नै हाथाइनिफ्राय जोङो ओंखारबोयोमोन आरो न' फारसे गिदिंबोफिनबायमोन। तामान हाब्रु आरोना लामाया, नै जिं जिंसो थाबायनांदों, गेजेराव थाबायनो हायाखै माने दै थाजोबदों नालाय। बेबायदि अखा ख्रेब ख्रेबाव बांद्राय हाब्रु जायो आरोना लामाफोरा, बेनिखायनो माने जुब हानानै स्रां थांनाय रखम जाया आरो ख्रेब ख्रेब अखा हाब्ला लामाफोरा बांद्राय लेथ्रा जायो, हाब्रु जायो। बिदिब्ला दिनैनि भिडिअ'खौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। नेक्स्ट भिडिअ'आव थाबैनो लोगो मोनगोन होननानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय गुरै खावलायनाय थाबाय।